क'क्राझार हिन्जावसा बा आइजो फरायसालिमानि मानगेट गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी बिथांनि खावलायनाय बायदियै बिथांनि फरायसालिमानि जा एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ रुम बे स्टाफ रुमनि दिनै जा दरखं खेवब्लांनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। ओरैनो सरासनस्रायै फरायसालिमा फरायसालि मुलुगसोलोंसालि बेफोरबायदियाव थाङोब्ला जोङो जुदियो जों दा फरायसा नंलिया अब्लाबो गावखौनो गुबुन मोनसे दुनियायाव बा मुलुगाव थांनाय बायदि मोनो। खोब गोजोननाय मोनदों बेनि फरायसालिमानि इनभाइरनमेन्टखौ नुनानै आरो आब्रुथिखौ नुनानै आंनि गोसोआ रंजाखांनाय मोनदों आरो मोनसे जिउआव सोलोंथाइया मोनसे हारिनि माबोरै सिनस्रि जानो हागौ बिनि मोनसे फोरमानखौ दिनै गोरबोआव मोनसे रिफिखांनाय फैफिनदों। क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमायाव सरकारि बिथिङै मा फोजोबखांनायनि इनफ्रास्ट्राक्चारफोर फोजोबखांनायनि बेलायाव क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाल' नङा, बिटिआर हालामनि गासैबो फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि जोंहा गंसे दङ आरो गुबुन फैबावगासिनो दङ सेन्ट्रेल इउनिभारसिटिबो। बेफोरखौ लानानै जों खोब कनसियास, मानोना मोनसे हारिया जौगानोब्ला इडुकेसनखौ जों बेकबन हिसाबै लानांगोन। गोदोनि दिनाव इक'नमिखौ बेकबन होननानै सानोमोन मोनसे हारिनि जौगाथायनि थाखाय, खिन्थु दिनैनि दिनाव जोङो सोलोंथाइ गैयै मानसिया इक'नमिकेलि ससियेलि जों जौगानो हाया। बे बाथ्राखौ साफ्रोमबो मानसियानो कनफार्म जानानै फैबाय बा थिरां खालामनो हाबाय। गतिके जोंनि हालामखौ जौगाहोनायनि बेलायाव मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकाराबो जेब्लायबो कनसियास।